बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया सेप्टेम्बर दानावनो जागोनखौ फोरमायदों। नाथाय बेनि सिगांनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा जेराव गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया आरो बे बिसायख'थि सिगांनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा बुंनांगोन। बेनो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि सयथुपुराव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा सासे सानै नङा खनसेनो 160निबो बांसिन इउपिपिएल दोलोनि मददगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलो नागारबाय आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ नागारनानै नेवसिगारनानै बे समाव बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों। सयथुपुराव इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफोरा गोबां भटार्सफोरा बे समाव गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव गसाइगावनि सिङाव थानाय सयथुपुराव इउपिपिएलनि खनसेयैनो 160निबो बांसिन इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलो नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों आरो बे जगदान जानाय हाबाफारियावनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो रायजो राजाफोरा ओरैनो भट होनो नाङा जेराव मायाबा मोनसे मोनोब्लासो बा मोननो लुबैनानैसो भट होयो होननानै माखासे मानि गोबां मानि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएलनि गोबां मानि सोद्रोमाया गोबां मानि 160निबो बांसिन इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलो नागारनानै बिपिएफ दोलो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जगदान जाहैनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएल दोलोनि 160निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। মই যদিও একো নাপায় আমার গাঁৱত এনেকুৱা সমস্যা আছে এইটো হলে ভাল লাগে হয় না নহয় এনে ভোট নিদে মই জানো কোনো মানুহে এনে ভোট নিদে প্রথম চিন্তা করে মই যদিও একো নাপায় আমার গাঁৱত এনেকুৱা সমস্যা আছে এইটো সমাধান কৰি দিলে হয় এইটো আশা কৰি সবে ভোট দিয়ে। এতিয়া আপোনালোকে বিপিএফৰ গৈ পেলাই ইয়াত মিটিং খুলিবলৈ আহিছে নিশ্চয় আজি বিপিএফ দলৰ সভাপতি হাগ্ৰামা আহিব নিশ্চয় কিবা এটা ক'ব আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে এইটো ভাবি পেলাই শুনিবলৈ আহিছে না बेनो नङा भट होनायनि सिगां बयबो सिन्था खालामो बे दिनै हाग्रामा फैयोनो जोंनि सयथुपुर प्राइमारियाव मा होनो खोनासंनिखौ जोंनो रायजोफोरनो मा होलाङो सरकारा दायोब्ला जोंनि रायजोफोरनि थाखाय मा होगोन बे बिपिएफआ बे हाग्रामा सरकार प्रथमे सबै सिन्था करे आमी কি পাম नांगौल भोट দিব হয় प्राइमारित আমি মিটিং কৰি পেলাই যিটো দেখিছে প্ৰাইমাৰী হিচাপে খুব ষ্ট্ৰং আৰু আজি ইয়াত 160জন ইউপিপিএলৰ পৰা আমাৰ বিপিএফ দলত সোমাইছে আৰু মই কুমাত আজি লৈ পেলাই দুদিন হ'ব যোৱা পৰহিদিন মই মিটিং কৰিছোঁ মুঠতে কুমাৰ সমষ্টি হিচাপে খুব ভাল আৰু আমি ধৰণত ওলাই আহিছে আদিবাসী আৰু বড়োসকলে কিন্তু খুব ভাল চিম্বল প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা যাতা প্ৰচাৰ কৰা নাই চৰকাৰ অহাৰ পিছত বিপিএফ দল হিচাপে কি কাম কৰিব এইবিলাক কথাটোহে মই প্ৰচাৰ কৰি আছোঁ কথা এই ইউজি ব্ৰহ্ম কোৱা কথাটো মিছা